गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो दिनैनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे गोथार बाइबेलनि बाइबेल सिरिफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे जाहोनखौ मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव ख्रिस्टनियाव अनजाग्राफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्रानि सायावनो गोथार बाइबेलनि माखासे बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि थैनायनि जाहोना मा, बा जिसु ख्रिस्टआ मा जाहोननि थाखाय दिनै बियो थैयामोन, फंनैसो नोंथांमोनजों शेयार खालामनो दिनै आं सानदों। अब्ला बे समाव अनजाग्रा dear viewers, nowadays the land fasting is going on. दासान्दि the land fasting बे दिनै सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ। आरो दिनै जोंहा गुड फ्राइडे, मोजां शुक्रबाराबो दिनै फैयै फैयै फैनानै इनायनो दिनै खाथि जागासिनो दिनै दङ। बे गुड फ्राइडेनि सिगांनो नोंथांमोनजों जिसु ख्रिस्टनि थैनायनि जाहोना मा, बेखौनो आङो गुसुङै माखासे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों दिनै नोंथांमोनजों रायलायनो सानदों। गोथार बाइबेलावहाय गोबांथार दिनै बाइबेल सिरिफोर दङ जिसु ख्रिस्टनि थैनायनि बिसयनि सायावहाय। नाथाय आङो दिनै माखासे बाइबेल सिरिफोरजों with my small knowledge, again dear viewers, I want to share. अब्ला बे समाव आङो मिथिनानै बा फरायनानै मिथिहोनि number one जाहोन, that means number one reason that why Jesus Christ died. मानो जिसु ख्रिस्टआ दिनै थैयामोन बेनि सायावहाय। number one जाहोना दिनै बेनो जाहैबाय जे सुबुं हारिखौ पापनिफ्राय बासायनो आरो पापनिफ्राय सुस्रानो जोंखौहाय बियो थैबाय। नाम्बार वान जाहोन जों मिथिनानै लानो जे सुबुं हारिखौ पापनिफ्राय बासायनो आरो पापनिफ्राय जोंबादि पापी बा जोंबादि पापी सुबुं हारिखौ उदांस्रि होनो थाखाय बियो थैबाय। सोर? जिसु ख्रिस्टआ। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, गोथार बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन रमनि 3 बालाबनि 22 सिरि, Romans chapter 3 verse 26। आं फरायनि जिसुनि मुङै। इसोरा ख्रिस्टखौ दान होबाय आरो बेनि थैजों बे जाबाय बेनि बुलि होनायजों बेखौ फोथायग्राफ्रा पापफोरनिफ्राय निमाहा मोनो। गाव जे धोरोमिया बेखौ नुजाहोनो थाखाय इसोरा बेबादि मावो। थांनाय बोथोरफ्राव बियो मानसिफोरनि पाप मानिखौ नायफिना लाबा सैसोनायजों थादोंमोन, नाथाय बियो दा रोखायै गावखौ धोरोमिया दिन्थिनो थाखाय पापखौ बोखायो आरो बेबादि मावनायजों इसोरा गावखौ धोरोमिया दिन्थियो आरो जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमखौबो बियो धोरोमिया खालामो। Through his death. ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारै खोनाबाय। मा होननानै बुंदों? इसोरा, बे इसोरा जिसु ख्रिस्टखौ दान होबाय। मा खारननि थाखाय? आरो बेनि थैजों बे जाबाय बेनि बुलि होनायजों बेखौ फोथायग्राफ्रा पापफोरनिफ्राय निमाहा मोनो। जों जे पापी, जों जे उदायथारै,
बे पापनिफ्राय निमाहा मोननांगौनि थाखाय बे इसोरा जिसु ख्रिस्टखौ दिनै जोंनो दान होबाय आरो बेनि थैनायजों जों दिनै पापनिफ्राय उदांस्रि आरो निमाहा मोननो हाबाय ख्रिस्टनियाव अनजाग्रा dear viewers आरो फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना गाहामै खोनासंबानो जाबाय से जन 2 बालाबनि 2 सिरि First John chapter 2 verse 2 फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा होनदों आरो ख्रिस्टआ गावनो जोंनि पापफोरनि थाखाय क्रुसाव होजानानै जोंखौ पापफोरनिफ्राय गहोबाय नाथाय जोंनि थाखायल' नङा बयनिबो थाखाय जाबाय खोनाबायना dear viewers जिसु ख्रिस्टनि थैनायनि जाहोना मामोन जिसु ख्रिस्टनि थैनायनि रिजोना मामोन आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खुब रोखायै खोनाबाय मा से जन 2 बालाबनि 2 सिरियाव बुंबावदों आरो ख्रिस्टआ गावनो जोंनि पापफोरनि थाखाय क्रुसाव होजानानै जोंखौ पापफोरनिफ्राय गहोबाय because of our sin he died on the cross through his death all our sins is washed away dear viewers बेनि थैनायजों बेनि क्रुसाव बोहैहोनाय थैनि बुलिजों जोंनि गासै पापफ्रा दिनै सुस्रां जाबाय बेफोरनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि थैनायनि रिजोना आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खुब गाहामथारै खोनाबाय dear viewers नोंथांमोनजों गोबांथार बाथ्रा दिनै रायलायनो सानाखै ना मा जाहोननि थाखाय जिसु ख्रिस्टआ थैयामोन आरो जिसु ख्रिस्टनि थैनायनि जाहोना मा what was the reason of died on the cross of Jesus Christ दिनै बेखौसो नोंथांमोनजों आङो बाइबेल सिरिनिफ्राय फरायनानै खोनासंहोदों आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि जे जिसु ख्रिस्टनि थैनायनि जाहोना मा बेनि सायावहाय बेखौ मोननो हागोन First Timothy chapter 2 verse 6 dear viewers खोनासंबानो जाबाय से तिमथि 2 बालाबनि 10 सिरियाव मा बुंदों बे जिसुआ गासै सुबुं हारिखौ बासायनो गावनि जिउखौ होबाय मा होनदों बे जिसुआ गासै सुबुं हारिखौ बासायनो गावनि जिउखौ होबाय जाहोना बेनो इसोरा गावनि फसंखानाय समाव साफ्रोमबो मानसिखौ बासायनो हास्थायो खोनाबायना बे जिसुआ गासै सुबुं हारिखौ बासायनो गावनि जिउखौ होबाय बे जिसु ख्रिस्टआ आरो इसोराबो जोंनो थाखाय नोंथांनो थाखाय बे जिसु ख्रिस्टखौ दान होबाय जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय through his death बेनि थैनायनि दुआरै बेनि थैनायनि गेजेरजों dear viewers बे जाहोननि थाखायसो जिसु ख्रिस्टआ दिनै बुहुमाव मानसि महरै जोनोम लाफैनानै थैफैदों जोंनि पापफोरखौ बासायनो सुस्रानो उदांस्रि होनो थाखाय जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो बियो बुहुमनि मानसिफोरनि थाखाय बियो दिनै थैफैबाय आरो बेखौ फोथायग्रा साफ्रोमहाबो पापनिफ्राय निमाहा दिनै मोननाय दङ बेखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों आरो गाहाय सिरियाव बुंदों इसोरा गावनि फसंखानाय समाव साफ्रोमबो मानसिखौ बासायनो हास्थायो So dear viewers आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफ्रा दायो नायदों बेखौ गाहामथारै बुजिबावबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरबावदों दाना लास्टआव नाम्बार 2 जाहोन नाम्बार 2 रिजन आं लानानै फैबावदों ना बे जाहोनानो जाहैबाय बे रिजनानो जाहैबाय जों थैनांगौ जायगायाव बे ख्रिस्टआ थैफैबाय जोंनि पापनि थाखाय आंनि पापनि थाखाय आं जे जायगायाव थैनो नांगौमोन बे जायगायाव जिसु ख्रिस्टआ थैफैबाय आरो आंखौ बासायबाय नोंथांखौ बासायबाय dear viewers अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन
रमनि 5 बालाबनि 8 सिरि फरायनि जिसुनि मुङै बेयाव मा होनदों बेयाव बेबायदि बुंदों नाथाय जों पापीफोर जानानै थासेयावनो ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय अब्ला इसोरा जोंखौ बेसेग्राब अनो जों पापी जानानै थासेयावबो जों पापजों बुंफबनानै थासेयावबो मा जाबाय ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय अब्ला बे इसोरा होनदों जे इसोरा जोंनो थाखाय दान होदों जिसु ख्रिस्ट'खौ जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय अब्ला बेनिफ्राय जों मिथिनो हायो बेनि थैनायनिफ्राय जोंखौ मिथिनो हायो इसोरा जोंखौ बेसेग्राब अनो Dear viewers, God is love. We must know that God is love. इसोरा अननाय बेनिखायनो जायफ्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय सिनायबाय बेनि आज्ञा बादि बेजों अनजाथाव जानानै जोङो थाबायनि आरो थांनानै थानि ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनाय सिरियाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जाबावबाय जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जे जों थैनांगौ जायगायाव थैबाय बेनि सायाव आरोबाव थ' बेखौ मोननो हागोन 2 करिन सरि आङो बाइबेल सिरिखौ लिरनो बावदों 2 करिनाव बेखौ लिरनो हाबावगोन मारै मोननो हाबावगोन ख्रिस्ट'हा पाप गैयामोन नाथाय जों बेजों खौसे जानानै इसोरजों धोरोमिया सानजानाय बायदि इसोरा जोंनि पापखौ बेनि सायाव होबाय बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ पाप गैयामोन नाथाय बेनि थैनायजों बे इसोरजों जोङो खौसे जानांगौनि थाखाय आरो बे इसोरजों धोरोमिया सानजानांगौनि थाखाय मा जाबाय जोंनि गासै दाय आरो पापफोरखौ बे इसोरा जिसु ख्रिस्ट'नि सायाव जोंनि पापफोरखौ होबाय आरो बेनि थैनायजों जोङो जिसु ख्रिस्ट' बा इसोरजों खौसे गुड रिलेशनशिप दिनै जोङो जानो हाफिनबाय ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे जाहोन बे रिजननि थाखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ थैफैदों आरो थैनो गोनां जादों आरो बे जिसु ख्रिस्ट'आ मा इसोरजों गेदेरथार जोंनो गिफ्ट होजानाय दान होजानाय जोंनि पापखौ बानस'नो थाखाय थ' आसा खालामो dear viewers जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायबाय खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय जे बे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफ्रा गोबांथार पाप दंब्लाबो पापनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय